हेलो लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ आं खिन्थागोन क्रिएटर मनेटाइजेशन टुल्सनि सायाव। नोंथाङा फेसबुक इउजारब्ला आरो गोबाङानो माने फेसबुकनिफ्राय आर्निंबो खालामगासिनो, गोबाङानो खालामहांदोंसो आरो गोबाङानो खालामथ'वाखै। स' लोगोफोर नोंथाङा जुदि फेसबुकनिफ्राय आर्निं खालामदोंब्ला नोंथांनाव थाबैनो बे क्रिएटर मनेटाइजेशननि टुला नोंथांनाव फैगासिनो। बे फेसबुकनिफ्राय गोदान आपडेट। फेसबुकआव गोबां रोखोम टुल्स दङ, जों बिनिफ्राय रांखौ खामायगासिनो, जेरैहाय स्टार एड्स अन रिल्स, इनस्ट्रीम एड्स बायदि बायदिनिफ्राय जोङो रांखौ खामायनो हायो। बिनिफ्राय नङा बिनिफ्राय स्टारसा इनेबल जायाखैबा एड्स अन रिलाबो निफ्रायबो खामायनो हायो, आरो एड्स अन रिल्स इनेबल जायाखैबा इनस्ट्रीम एड्सनिफ्रायबो खामायनो हायो। थिग बेफोरबायदि टुल्सनिफ्राय जोङो रांखौ खामायनो हायो, आरो गासैबो टुल्सआ इनेबल जाजोब्बाय। अब्लाबो नोंथांनाव क्रिएटर मनेटाइजेशन टुला फैबावगोन, मोनसे गोदानलाय बियो नोंथांनाव थाबैनो फैगासिनो, आरो सोरबायदिया मोनगोन बेखौ बे भिडिअनि गेजेराव खिन्थागोन। आरो बे क्रिएटर मनेटाइजेशन टुल्सजों जोङो मा सिस्टेमाव आर्निंखौ खालामनो हायो बेखौ आङो नोंथांमोननो खिन्थागोन। लोगोफोर भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो। जोङो इउटिउबनिफ्राय मोननै रोखोमनि जोङो आर्निंखौ खालामनो हायो, लं भिडिअनिफ्राय आरो शर्ट्सनिफ्राय। नाथाय फेसबुकनिफ्राय जों गोबां टुल्स दङ, बिनिफ्राय जों आर्निं खालामनो हायो। आरो मोनसे फैबावबाय क्रिएटर मनेटाइजेशन। नाथाय बे क्रिएटर मनेटाइजेशन टुल्सखौ मोननो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन? नोंथाङा गावनि वन कन्टेन्ट, गावनि फट'स भिडिअस पस्ट होनाय जानांगोन। नोंथाङा कपि पेस्टआ बेयाव कपि पेस्ट जाय बिथांमोना खालामदों बिथांमोना बे क्रिएटर मनेटाइजेशननि अप्शनखौ मोननो हानाय नङा। स' लोगोफोर बिनिफ्राय दा आर्निंनि खोथाखौ बुंनोसै। बिनि आर्निंआ जाहैबाय जोङो स्टार्स बा इनस्ट्रीम एड्स बा एड्स अन रिल्स बेयाव जुदि मोजां पारफरमेन्स होदों, मोजाङै जुदि बेफोरो सोलिगासिनो, गोबां भिउस फैगासिनो, नोंथाङा मोजाङै खामानिखौ मावदोंब्ला, नोंथाङा मोजां फेसबुकआव नोंथांनाव गोबां इंगेजमेन्ट रिच फैदोंब्ला, आरो बिनिफ्राय गोबां आर्निं खालामगासिनोबा बे स्टार्सनिफ्राय, एड्स अन रिल्सनिफ्राय, इनस्ट्रीम एड्सनिफ्राय नोंथाङा रांखौ खामायगासिनोबा, बिनिफ्राय एक्सट्रा राङा माने बेयाव हाबफैयो आरोखि, माने डाबल जाहैयो। बैनिफ्रायबो मोनगोन आरो बिनिफ्रायबो मोनगोन आरोखि, माने टिप्स होनाय जायो आरो, जेनेबा नों मोजां खामानि मावदों मोनसे रिवार्ड होनाय जाबाय आरोखि। बे रिवार्डखौ नोंथाङा मोननो थाखाय क्रिएटर मनेटाइजेशन टुला नोंना इनेबल जानांगोन। बे इनेबल जाबासो नोंथाङा एक्सट्रा रां मोनगोन। जेनेबा इनस्ट्रीम एड्सनिफ्राय नोंथाङा गोबां रां मोनगासिनो बे भिडिअनिफ्राय, बिनिफ्राय जेनेबा $50 हमबाय आङो मासाव $50 हमबायबा गोबां भिउस फैदों, नङा होमबा? स' लोगोफोर बे मोनसे भिडिअनिफ्रायनो जुदि $50 मोनदोंब्ला, अब्ला बे $50 नोंथाङा बेयाव माइनास जाया, बे भिडिअआवनो थागोन। नाथाय बिनिफ्राय माखासे रां नोंथांनि पारफरमेन्सखौ नायनानै बियो क्रिएटर मनेटाइजेशननि टुलाव एक्सट्रा हरगोन आरो फेसबुकआ। अके लोगोफोर, बेनो खोथाया। जुदि नोंथांनाव क्रिएटर मनेटाइजेशननि टुला अन जादोंना, अब्ला नोंथाङा खाफाल गोनां होनना सानना ला, जोबोद मोजां। माखासे टुल्सनिफ्रायथ' नोंथाङा रांखौ खामायगासिनोखा, बियो एक्सट्रा माने बै इसेबां खामायो बे बिसिबांनो थागोन, बिनिफ्राय माइनास जालाङा। नोंथाङा गुबुन भिडिअ नायनानै एसे डाउट मोनदों खोमा कि बेखौ इनेबल खालामना लायोब्ला ओरै थोरै जागोन, बै गासिबो बै टुल्सनिफ्राय आर्निंखौ खालामनो हानाय नङा, क्रिएटर मनेटाइजेशनाव बेसेबां फैगोन बेफोरबायदि सानदोंना? न' डाउट, फटाफट सेटआप खालामनानै ला, आरो बै भिडिअसफोरनिफ्राय इसेबां आर्निं खालामगोन, बिनिफ्राय 25% बा 30%ना फेसबुकआ नोंनो ओरैनो होगोन। माने बिनिफ्राय जायनाव फैदों नोंथांमोना कमेन्ट खालामना खिन्थाहर, आरो सोर सेटआप खालामना लादों आरो सोरना फैयाखै। आं दहायनो खिन्थाखाबाय, गावनि वन कन्टेन्ट बानायब्लासो बे क्रिएटर मनेटाइजेशन अप्शना फैयो। अके लोगोफोर, अब्ला भिडिअआ बेखिनिनोमोन। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना होदो, आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि नटिफिकेसनखौ अन खालामनानै होदो। अके, अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा, बाय बाय एन्ड टेक केयार।